खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। इसिं जिल्लायारि हाबखनथाय थामहिनबा इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्टखौ दिन्दां खालामना दोननाय आरोबाव सप्ता मोनसेनि थाखाय थाबावगोन। गं 24 जिल्लाफोराव 12 रिंगासिम खुला थागोन, 1 रिंगानिफ्राय कारफिउ। गुवाहाटी नोगोराव कारफिउनि समखौ 1 घन्टा खमायना होनाय जादों। आसाम सोरखारनि गोदान एसअपि मथै बेफोर गासैबो फैगौ 22 जुन खालारसिम बाहाल थागोन। नोगोरारि ओनसोलाव 5% आरो गामियारि ओनसोलाव 10% सन्देरनाय हारा बाङोब्लानो कन्टेनमेन्ट जन खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायगासिनो दङ बावैसो आसाम सोरखारनि दारा ओंखारलांनाय गोदानै नुजाथिनाय एसअपि। गोदानै ओंखारनाय एसअपिनि मथै इसिं जिल्लायारि हाबखनथाय थामहिनबा इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्टखौ दिन्दां खालामना दोननाय आरोबाव सप्ता मोनसेनि थाखाय थाबावगोन। गं 24 जिल्लाफोराव 12 रिंगासिम खुला थागोन। दखान पहर गासैबो 12 रिंगासिम खुला थागोन, नाथाय 1 रिंगानिफ्राय कारफिउआ जागायफिनगोन। गुवाहाटी नोगोराव कारफिउनि समखौ 1 घन्टा खमायना होनाय जादों। आसाम सोरखारनि गोदान एसअपि मथै बेफोर गासैबो फैगौ 22 जुन खालारसिम बाहाल थागोन। थामहिनबा गोदान एसअपिआ सप्ता मोनसेनि थाखाय बाहाल थागोन। मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ सा सानजायारि रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरजों फैगौ दानाव सावरायलायगोन। रायजोआरि सीमा जेंना, ड्राग फालांगि, मोसौ मैसो फानखारलांनाय बायदि जेंनानि सायाव सावरायनो बाहागो लागोन नखर मन्त्रि बिथाङा। बे खोथाखौ मिन्थिनो होदों रायजोनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथाङा मिथिहोबावो दि फैगौ दाननि गेजेराव नखर मन्त्रि बिथाङा रायजोआव दावबायफैगोन आरो दावबायफैनानै बिथां नखर मन्त्रि अमित शाहआ सा सानजायारि रायजोफोरनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायलायगोन। आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव रायजोआरि सीमा जेंना, ड्राग्स फालांगि, मोसौ मैसो फानखारलांनाय बायदि जेंनानि सायाव सावरायनानै बेनि राहा दिहुननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। सोमावसारनायनि दैदेनगिरि देबांगना कलितानो दिल्ली हाइकर्टआ जामिन होबाय। उदखारि होनना होनाय अजदखौ नाकच खालामबाय। देबांगनाजों लोगोसे सानै मावथिफारियाफोरखौबो 1 बोसोरनि उनाव तिहार जोबथेसालिनिफ्राय रादायारियै उदां होबाय। जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटिआव PhD फरायथौआरि खालामनाय आसामनि थागिबि देबांगनाखौ थांनाय बोसोराव आनलफुल एक्टिभिटिज प्रिभेन्सन एक्ट गुसुङै UAPA नि धारा बायदियै दिल्ली पुलिसआ खादोंमोन। बे खानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बिग्रायखांनायाव मैखोमै देबांगनाया बाहागो लादोंमोन। बे मैखोमै बाहागो लानायनि जाहोनावनो दिल्ली पुलिसआ बेखौ थांनाय बोसोरावनो खादोंमोन आरो उनावहाय देबांगना बिथांखौ तिहार जेलाव 1 बोसोरनि थाखाय सोनानै दोननाय जादोंमोन। नाथाय खौरां मोननाय जादों दि बिथां देबांगनाखौ बावैसो तिहार जेलनिफ्राय हगारनानै होनाय जाबाय। क'क्राझारनि जिनाहारि खालामनानै बुथारनाय दायाव सा 7 दायनिगिरिफोरखौ खाबाय। क'क्राझार जिल्लानि अभयाकुटी गामियाव सानै उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय दायाव सा 7 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। खाजानायफोरनि 3खौ गाहाय दायनिगिरि होनना सिनायनाय जाबाय। खौरांगिरिनि सिगाङाव क'क्राझार SP मावखुलियाव DGP भास्कर ज्योति महन्तआ फोरमायो दि पस्क' एक्टआव IPC नि गुबुन गुबुन धारायाव सा 7 सुबुंफोरखौ खानाय जादों। मेइन एकिउज 3 जनक আমি পালো আৰু 3 জন মেইন একিউজ আৰু 4 জন অন্যান্য ধৰণৰ একিউজ। তেওঁলোকে এই ৰেপ উইথ মাৰ্ডাৰটো ইনভলভ নাথাকিলেও তেওঁলোকে অন্য ধৰণৰ পুলিচৰ তথ্য লুকুৱা, পুলিচক মিছলিড কৰা বা অন্যায় ধৰণেৰে কিবা কিছুমান কামত তেওঁলোক লিপ্ত হোৱা ইত্যাদি ধৰণৰ কিছুমান আমি উদাহৰণ পাইছোঁ। তেওঁলোকে ৰেপ উইথ মাৰ্ডাৰটো তেনেকুৱা 4 জন। सानै बिब' बिनानावखौ थांनाय 11 जुन खालाराव बुथारनानै फांसे दंफाङाव सानै गथ'फोरनि गोथै देहाखौ दिरुंजों दिन्दांनानै दोनदोंमोन होनना पुलिस नायबिजिरनायनिफ्राय मोननाय जादों। बिथां DGPआ मिथिहोबावो दि बे केसनि थाखाय
मोनसे स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम गुसुङै SIT खौ दाफुंनाय जाबाय। उनावहाय बे केसखौ फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय जागोन होननानैबो बिथाङा मिथिनो होदों। कभिड भेक्सिन लानायनि थाखाय गिबिसिनै थैनायखौ भारत हादोरा थार नायफिनबाय। कभिड भेक्सिननि साइड इफेक्टखौ नायबिजिरनाय मोनसे सोरखारि पेनेला थार नायफिनना होबाय दि भेक्सिन लानायनि उनाव एनाफिलेक्सिस जानायनि जाउनाव भारतनि गिबिसिन थैनाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै 31 थैनायफोरनि भेक्सिन लानायनि उनाव एडभार्स इफेक्ट फलोइंग इम्युनाइजेशन जाथायखौ मख'नाय पेनेला मावफुंदोंमोन। नेशनेल AEFI कमिटिनि रिपर्ट मथै 68 बोसोर बैसोनि सासे सुबुङा कभिड भेक्सिन लानायनि उनाव साइड इफेक्ट जानायनि उनाव एनाफिलेक्सिस जानायनि उनाव बे सुबुङा थैनायखौ गोबाना लानो गोनां जादोंमोन आरो कभिड भेक्सिन लानायनि उनाव साइड इफेक्टनि थाखाय बे सुबुङा थैमारदोंना थैमाराखै बे जाथायखौ नायबिजिरनानै होबाय नेशनेल AEFI कमिटिया। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822215677 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।